सुखांबाय जिखौ दायो नै बेयो जाबाय सेन्ट मोजां मोदोमनायनि थाखाय माबाखौ होनोसै कम्फर्टखौ होगोन आरो बेयो जाबाय जिखौ माने प्र मोजां मार गोनां खालामना लाखिनो थाखाय बे रिभाइभखौ होगोन थ' बे मोननैखौ आं मिक्स खालामनोसै आधा कपाबो नङा एसेल' होदो एसेयानो बिराद मोदोमखायो रिभाइभखौ आं कपासे होगोन मानोना आंना गांथाम मार गोनां जिया कपासे होनोसै नै मिक्स खालामनानै नील होनाय बायदि होनोसै माइदि गोनां नालाय रिभाइभ होयोबा फ्र मोजां जायो आरो गाननो एसे सेबना हो दैखौ आंना दखना बायनो थांबाथाय खालि गोमोखौल' बायफ्लांबाय थायो लोगोफोर मानोना जोंना गोमोखौनो नांगौ नालाय मन्दिरफोराव थाङोबा फोरबोफोराव थाङोबा बेयावथ' बायनाय जाखायोनो आरोबाव एक्सट्रा दखना बायबाथाय गोमोल' बायफ्लाङो बेनिखायनो गोमोआनो बिराद बुरजा गाननानैबो मोजां नाङो दिसुन आं गोमो कालारखौनो जि सुखांबाय फुंनि खामानि मावखांबाय जि सुखांबाय दायो आं दुगैनोसै दुगैनानै दाबसे जायगायाव थांगोन नोंथांमोनखौबो लांगोन थ' नोंथांमोना आंजों दसे सम थाबाय थाथ'दो आं फटके दुगैना फैगोन खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायहरबाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय लोगोफोर दायो जोङो सकआव थांनोसै सकआव थांनानै मा लाबोयो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै नङा होमबा थ'द' बिदिब्ला जों सकआव थांनोसै बिमा फिसा थांनोसै फिसालाजों आंजों सौकायाव जानायबो लाबोनोसै मा मोनो नायनोसै नै बे आदैनियावनो गाइखेर लांनो फैदों दैलो आदै आदैनि हटेल नामखौ आं दैलोसो दोनसिगोन दैलो आं सा कापसे बिबाय थादों दाबो होनो हायाखै
आदैनि दादु एलायथिं नै सासे फंबाय माबा जादो पुरि जादो आंना फिसालायाबो जादो पुरि नै आदैया पुरि फानो मालपुवा पुरि घुगुनि नै फिसालाया पुरि जादो साहा लोंनोसै आंबो बिराद गोथाव जादों नै फिसालाया बुंदो आं बुंदो माने बे सबजिया एसे लाव लाव जादों ना फिसालाया बिराद गोथाव जादों बिराद गोथाव जादों बिराद गोथाव जादों साहा लोंनोसै आंबो लोगोफोर आङो न'आव मोनफैबाय नै आं मा लाबोदो दिन्थिनि नै बिन लाबोबाय सामब्राम गुफुर बिलाहि लाबोबाय ओमफ्राय बिथिं बेयाव लाबोदो आं बयलार लाबोदो लोगोफोर बे बयलार बेदर ओंखायनो साथामल' मानसि ना एसे लाबोदों बयलार लाबोबाय गाइखेर 1 लिटार लाबोबाय बेनिफ्राय बे मा लाबोदों नै मालपुवा खामानि मावगासिनो दङ लोगोफोर बेनिखायनो मालपुवा लाबोबाय ओमफ्राय बेथिं फानलु आरो सामब्राम गुफुरखौ आं बेलेग दुकानाव मोजां मोननायखाय बिनिफ्रायबो लानानै फैबाय साबोन लाबोबाय थ' आङो बाजार खालामनानै आंनि लाफाफोरखौ थिखांनाय जाबाय नै हाखौनो जावनानै एसे गाहाय खालामदो हाया एसे गोजौमोन हासार गैया थ' बिनि थाखाय हाफोरखौ जावस्रोनानै माने समान खालामबाय आरो दायो थ' आं बेयाव आरो बेलेग मोनसे सानलायबाय बिनि थाखाय हाखौ एसे समान खालामलायबाय साननायानो गुलुं गुजुं सानफ्रोमबो मोनसे सानबाय थायो मा खालामनो लोगोफोर खामानियानो जोबला जा मावनो नागिरदो बिथिं जालियानो नै दिनै आरो बेखौसो मावफिनलायबाय थ' नै बिदि जावदों आरो ओमफ्राय थिं नै हाइजें एसे गायना दोन्दोंमोन न'आव जानो आन्था होननानै फानबाबो दाम मोना होननानै गायासै थ' न'आव जानोल' माबा खालामदोंमोन आरो मा बुङो गायदोंमोन थ' एसे मोनदै नै मालाय माबादो मा बुङो बासिदो फाइनेलि आंनि लुनो होनाय न'आ ओंखारबायानो लोगोफोर आं खोन्थानि नै ओंखारबाय दरजाबो बानायनानै होखाबाय सिङाव आं खोन्थानि र' दरखौ खेवनि आं दरखौ खेवबाय नै हाबनिसै सिङाव नै बानायबायानो हा एसे होबावनांगौ आरो गाहायाव सिङाव ओमफ्राय नै बिथिंनाथ' बेराफ्रा जाजोब्बायानो बेराया जाबायानो होनजायो थ' सिंनि हाखौ एसे बिथ्राय बावगोन मोजां खालामबावगोन नै बिथिं दरजाखौ होनो दंबावो ओमफ्राय बे सायावहाय एसे जालना खानानै होबावगोन आरो जेबो हाबनो हायि जासे थ' ओंखारसिगोनानो बिनिफ्राय नै माने बेखौ खालामनो नागिरब्ला मोनसे माबासो खामानियानो ओंखारबाय थायो लोगोफोर बिनि थाखायनो जाफुङाखै थ' बेयो दिनै ओंखारथारगोन बिनिफ्राय बे साइडआवबो बेरा होनांगोन जे सोंजोबनांगोन थ' एकदम जिंनि फार्स्ट बाउन्डारियानो बायफ्लेजोबना दङ नालाय बेवहाय दायो नै पाका खुन्था गायना लाजोब्बाय बै गुफुर रखम नुनायफोरा पाका खुन्था न'आवनो बानायनानै पाका खुन्थाफोरखौ गायबाय थ' बेयाव बेराखौ होना लाना बेरानि सिगाङाव जेनि मोनसे आरो बेरा होबावगोन फाइनेलि एकदम आंनि साननायफोरा जाहां जाथारबाय थ' नोंथांमोननो आङो दिन्थिसिगोन आरो नोंथांमोना नुसिगोन आरो आंबो साननायखौ मावफुंनो हासिगोन होननानै आं सानदों लोगोफोर थ' आंनि न'आ बेनो नै बेखिनियानो आरो दा बेखौनो मावगासिनो दङ आरो बे डिसेम्बरजों आरो सासे बांगाल मानसि बिसोरनो मावबाय थादो थ' बिसोरनोनो आङो दायो साहा फुदुंनानैसै मा मावदों आं बेखौनो दिन्थिबाय थ' बे खामानिखौनो मावगासिनो दङ बे हाखौ एसे जावस्लिनाया जाबाथाय बे न'खौ फाइनेलि दरजा होसिगोन होनानै दिनै क्लियार खालामसिगोन आरो थ' लोगोफोर आङो दायो साहा फुदुंनिसै साहा होनानै ओंखाम संनिसै आंनि भिडिअखौबो आं बेखिनियावनो दोननाय जाबाय लोगोफोर बाय बाय।